लोगोफोर गासैखौबो बरायबाय दिनै मोनसे आयदा लानानै फैलायबाय दिनैनि आयदाया एजुकेशनल आयदा नङा दिनै नायबाय सिरियास घटना मोनसे जाथाय सावरायनो नागिरदों नोंथांमोनजों बिराद गिलु बालु मोनसे घटना स' बे घटनाया जाबाय नोंथांमोना मोनसे बाथ्रा नोजोर होदोंना जे कर'नाया जेब्ला भारताव गोसार जेनदोंमोन माने सासे सानै साथाम साब्रै 200 जन 300 जन जादोंमोन इन्डियायाव अब्लाना जोंनि भारताव बिराद माने स्ट्रिक्ट लकडाउन होदोंमोन स्ट्रिक्ट लकडाउन रावबो अखारनो हाया पुलिसफ्रा बुनाय थांबानो माने बाहाय लामा ओंखारबानो पुलिसा धादादुदु बिखुङाव आगर एरना हरनाय न'नि लांगोना मोखाङाव बाहाय अखारना थाबाबो जेबो रखम ओरै बाहाय खर' खान्था अखारना थाबाबो पुलिसफ्रा नुबाथाय न' सिङाव होसोना हरनाय बिराद स्ट्रिक्ट लकडाउन बे समायाव गिलु बालु ओंखारनो हाया माने बिराद न' सिङावनो थायो बयबो मैगं थाइगंबो लायनो हाया बाजाराव कमप्लिटलि बन्द जाना आलु बाथोन जाबाय थानांदोंमोन संख्रिजों ओंखाम जानांदोंमोन बै समायाव आरो बै समायाव इन्डियायाव बारा गैयामोन 10 जन 20 जन 30 जनमोन आरो कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय मानसिफोरनि अनजिमाया जेब्ला भारताव 20 जन 30 जनल'मोन कर'ना भाइरासनि COVID-19 केसेसआ बिराद स्ट्रिक्टमोन ओंखारनो हाया रावबो एकदम ओंखारबानो पुलिसा दांखायो दानिया मा जाबाय बाराय COVID-19आ इटालियावसो खोनाबाय थायोमोन जों इटालियाव माने 1 लाख जन बायदि आं हिसाबफोरखौ बेसे मिथिथ'आ बागरजोब्बाय आमेरिका स्पेन इटालिफोरनिखौ जायखिजाया माने हाजार बेसेबांबा हाजार माने आमेरिकायाव 50,000 60,000 1 लाख 2 लाख 3 लाख 8 लाख माबा माबि जालांजोब्बाय खिन्थु जोंनि भारताव बे समाव गैयामोन बाहायल' आरो 30 जन 50 जन 100 जन 200 जन खिन्थु दा भारताव ओरैबायदि बांलांदों आरो जेरैबायदि COVID-19आ जोंनि इन्डियायाव COVID-19नि जानाय अनजिमा मानसिनि अनजिमाया जेरैबायदि बांलांबाय थादों एसेबांनो जोंनिया मा जालांबाय थादों बे लकडाउननि माने स्ट्रिक्टनेसा लकडाउना जेबायदि कारामोन फार्स्ट समाव खिन्थु दायो COVID-19नि अनजिमाया बांनायखाय दाना आरो नोरोम जाबाय थाबाय स्ट्रिक्टनेसासो कम जाबाय थाबाय गैलासो गैला दाथ' टाउनाव मेल्ला गेदारिं मानसि जाग्रा जाबाय हाथाय बाजार बेंक माबा माबि मानसि मेल्ला गेदारिं जाग्रा जाबाय मानोना COVID-19आ जोंनिया 60,000 बारलांबाय 60,000 बारलांनोसै 60,000 जाबाय दिनैसिम दा भिडिअ रेकर्ड खालामबाय थानाय समसिम 60,000 60,000 एप्रक्सिमेटलि जेसेबां बांदों लकडाउना गैया जालांबाय थादों दा बिनिनो नोंथांमोना आं मोनसे हिसाब होनो नागिरदों दिनै बै हिसाबखौ नुयोबा नोंथाङाबो गिखांनाय मोनगोन ओंखायनो बुंदों सरकारखौ लामा नायबा लाब जानाय नंलिया सरकाराबो बेसेबां लकडाउन होनो सरकारा जिमान लकडाउन होयो सरकारा लस जायो सरकारा लस जानाय माने नोङो माने नों गासैबो जों मानसियानो लस जालांजोबगोन आरो सरकारा लस जानाय माने सरकारा इक'नमिकेलि रांखान्थि बिथिङाव गोदोलांनाय माने जों साफा मानसिफ्राबो गोदोलांनाय दा बेनिखायनो सरकारा बेसे लकडाउन होनो ओंखायनो जों गावबा गाव स्ट्रिक्टनेसखौ फल' खालामाबा गावबा गावनो इन्डिभिजुवेल स्ट्रिक्टनेस फल' खालामाबाथाय जानाय नंलिया आरो बाराद्राय गिथावना जागोन फाय जों मोनसे हिसाब नायनि हिसाब माबायदि बांबोदों कर'ना भाइरासआ इन्डियायाव आरो कर'ना भाइरासनि अनजिमाया बांबोनायजों लोगोसे लकडाउननि स्ट्रिक्टआ बोरै खमिबाय थादों इक'नमिकआव बरिया माने बियो फ्रिकुवेन्सि डायाग्राम आखिनो हामगोन आरो कर'नानि अनजिमाया जेसेबांनो बांदों ओमफ्राय लकडाउननि स्ट्रिक्टनेसआ एसेबांनो खमायबोदों दा जोङो नायनि थिंनायाव ना नोङो ओरैथिंनाय स्क्रिनाव नाय आं निउ नायनि नोंसोरो स्क्रिनाव नाय जोङो लकडाउनखौ जोंनि भारताव होजेनदोंमोन खमसे खम मार्चनि 20निफ्राय 25 तारिखनि गेजेराव आं एसे बावबाय एक्जेक्ट डेटखौ एनिवे जोङो हिसाब लानि स्क्रिनाव नाय 5 मार्चनिफ्राय जोङो मोनसे हिसाब नायनि 5 मार्चआव भारताव कर'ना भाइरासजों गादब जानाय सुबुंनि अनजिमाया 30 जनमोन 30 जन बिनि उनाव बे 30 जना 5 मार्चनिफ्राय 15 मार्चसिम जाहैदोंमोन 114 जन भारताव 15 मार्चसिम कर'ना भाइरासजों गादब जानाय सुबुंनि अनजिमाया 114 जनमोन बिनि उनाव 15 तारिखनिफ्राय 25 मार्चसिम बिनि अनजिमाया जाहैयो 657 होमबानि समाव बिराद स्ट्रिक्ट ओंखारनो हाया रावबो ओंखारबानो पुलिसा दांखायो ओरैबायदि दांखायो माने बुहुत मानसिफ्रा पुलिसजों बुजादों पुलिसफ्रा
माने बुयै बुयै भिडिअ केमेरा खालामना फेसबुकाव वाट्सएपआव बायदि बायदि ससियेल मिडियाआव होनाय बहुत गिलु बालुमोन आरो भयंकर भयानक बिनि उनाव बेयो 31 मार्चआव बिनि अनजिमाया जाहैदोंमोन बहुत बांलांगासिनो 1397 मानसिफ्रा 97 जन मानसिफ्रा गादब जादोंमोन 31 मार्चसिम बिनिफ्राय एप्रिलाव थांबाय दाना 5 एप्रिल 5 एप्रिल खालि बिनि अनजिमाया जाहैदोंमोन 4289 मानसिफोर बांलांबाय थादों बिनिफ्राय फार्स्ट फेजनि लकडाउना बेसेबांमोन जोंनिया 14 एप्रिलसिममोन दाना जों आरो नायलांबाय थानि दाना 10 एप्रिलसिम इन्डियायाव कर'ना भाइरासजों गादब जानाय सुबुंनि अनजिमाया जाहैदों बेसेबां 7600 बांलांगासिनो दं दाना बिनिफ्राय 20 एप्रिलाव थथं नायलांबाय थानोसै 20 एप्रिलाव बिनि अनजिमाया जाहैयो डाबल मोर देन डाबल 2 गुननिबो बांसिन माने 18539 मानसिफ्रा माने 20 एप्रिलसिम कर'ना भाइरासजों गादब जादों बहुत स्पिडआव बारायलांबाय थादों बिनि उनाव 30 एप्रिल माने 30 एप्रिलाव बिनि अनजिमाया जाहैदोंमोन गासै 34863 बेनिफ्राय 5 मे दिनैथ' 9 मे 5 मे दाखालि बावै होनना बुंजागोन आरो 5 मेआव बिनि अनजिमाया एप्रक्सिमेटलि 50,000 माने 50,000नि खाथियाव बिनिफ्राय दिनैनिखौ नायनो जोङो दिनै मा 9 मे दिनै 9 मे दिनैसिम दा भिडिअ रेकर्ड बानायबाय थानायसिम आपडेटेड जानाय रिपर्ट बायदिब्ला माने थांनाय 5 आरो 5 तारिखआव बेसेबांमोन 65,000 एप्रक्सिमेटलि 50,000मोन सरि 50,000मोन दिनै 9 मे आरो 9 मेआव माने 10,000 एप्रक्सिमेटलि बारायदों माने सानबानि उन 10,000 के बारायदों एभारेज बुंनो थाङोबा बेनिफ्राय दिनै 9 मेआव बेसेबां जादों 59,765 माने 60,000 फ्राम 60,000 फ्राम तो ओमफ्राय दिनैसिम मा जाबाय 60,000 जाबाय नालाय जोंनि COVID-19 जों गादब जानाय मानसिनि सुबुंनि अनजिमाया बेसेबां जाखो टोटेल 60,000 दिनैसिम एप्रक्सिमेटलि 60,000 माने हाफ सेन्चुरि माबा खालामबाय क्रस खालामबाय दा बिनिखाय मा जाबाय जेसेबांनो बारायलांदों दिनै लकडाउना स्ट्रिक्टनेसा खमायलांबाय थादों माने जिबायदि कारा खाखनमोन लकडाउननि बे कारा खाखना खिन्थु दिनै गैला दिनैथ' हाथाय बाजार बेंक मेल्ला गेदारिं तो बांसिन गिनो गोनाङा दासो बै समावसो गिनो गोनां नङामोन जेराव माने 100 जन 200 जन 30 जनमोन कर'ना भाइरासजों गादब जानाय मानसिनि अनजिमाया दिनै खिन्थु 50,000-60,000 जाबाय 60,000 जानायावसो खमायलांगासिनो दङ आरो बिनि अनजिमाया फैबाय थानाय सानबासोनि उनाव एनादार 5 डेसनि उनाव बा एनादार 5 to 10 डेसनि उनाव बेसेबां जागोन जोङो ओरैनो मोनसे राफ हिसाब खालामनो हायो एक्जेक्ट नङा बियो आं साइन्टिस्टबो नङा साइक'लजिस्टबो नङा ओरैनो बेबायदि जिथु नायबोबाय थायोबा जोङो आन्दाज खालामनो हायो जोङो फैबाय थानाय दिनै 9 तारिख ना 15-20 नि गेजेराव बिनि अनजिमाया बेसेबां जागोन 75,000सो जानो हागौ 75,000-75,000सो जानो हागौ बिनि उनाव फैबाय थानाय 20 निफ्राय 25 तारिखनि गेजेराव बिनि अनजिमाया हयथ' 1.5 लाखसो जाहैगोन माने 1,40,000 जाहैगोन बेनिफ्राय नैबे मासनि जोबनाय बा नै मे जुननि फार्स्ट उइकफोराव हयथ' बिनि अनजिमाया जाहैनो हागौ लाख 3 लाखबो जाहैनो हागौ बा जायखिजाया 2-3 लाख 5 लाख बायदि जालांनो हागौ बै इटालियाव जों खोनाबाय थादोंमोन इटालियाव 2 लाख जाबाय 3 लाख जाबाय स्पेनाव आमेरिकायाव खोनाबाय थादोंना बै खोनानाया जोंनि भारताव दा जासिगोन जों दा नुसिगोन बेखौ दा जोङो बै जिथु फैबाय थानाय हिस्ट्रिखौ नायोबाथाय जोंनि गिनो गोनांगौआ दासो बारा जादों ओंखायनो दा भिडिअखौ नायनानै सोरबा गिनो गोनांफोरा गिदो बिखा राजाफोराथ' गिनाय नंलिया खारगुंबाय थादो लामा बाजार हाथाय बेंक माबा माबि खिन्थु सोरबा जुदि बिराद सिरियास बा बेमारखौ गिनानै आरो गिनो गोनाङानो सासे जायोबा क'क्राझार मालाय फैबाय जोंनि आसामाव गैयामोन आसामाव सासेल'सो दंमोन बेनि उनाव साननाय जाबाय दिनै बुहुत जालांबाय जोंनि BTC मालाय फैबाय क'क्राझारावनो सासे बङाइगाव ओंखारां दा बेबायदि ओंखायनो गिनो गोनाङा दासो स्ट्रिक्टनेसखौ गावबा गावसो खालामनांसिगोन सरकारा हबथायखौ हालिया थारमाने बेखौ मानोना सरकारानो दुखिया जालांबा मानसिफ्रा दुखिया जालांजोबगोन दरमा पाति मोननाय नङा सोरबा माने गारि लानानै ताला बिल्डिं लुना थानाय मानसिफ्राबो सरकारा दुखिया जायोबा बै मानसिफ्राबो दुखिया जालांसै दा बेनिखायनो बै हिस्ट्रिखौ नायनानै मानसिफ्रा सानना नायदो COVID-19 थाखाय गावखौनो बोरै सेफ लाखिनांगोन गेदारिङाव थांनाङा बाजाराव थांनाङा न' सिङाव थाबाय थानाङा गावबा गावनो सानना लादों आरो नङा होमबा तो फ्रेन्ड्स बेखिनियानो आरो आं बेबायदि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिया बोरै आननयिंलि बारायलांबाय थादों जेरै आननयिंलि बोरैबायदि माने COVID-19 नि अनजिमाया बारायलांबाय थादों नाथाय स्ट्रिक्टनेसा कारा सासना खमायलांबाय थादों थाङै कारा सासना गैथारा जागोन बेमाराव उनाव लाख 5 लाख माने कौटि जालांनाय मानसिफ्रा थैजोबनोबो हानाय दा बेनिखायनो गावबा गाव भिडिअखौ नायनानै
बेखिनि स्ट्रिक्टनेसखौ फल' खालामब्लानो जाबाय आरो स' बेखिनि आनोसै थ' इनि भिडिअ आरो लोगो मोनबावगोन दिनैना नाथाय सोलोंथाइजों जेबो रिलेटेड नङा आं बेनि थाखाय सरि आं सोलोंथाइनिल' भिडिअ बानाया बेखौ मिथिगौ आं बायदि बायदि बिभिन्न भिडिअ बानायगोन नोंथांमोना मिथिनो लागा बाथ्रा थ' इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै बेखिनि दोनथ'बाय गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट बाय बाय